नै जों फार्माव थांगासिनो। दैज्लां बोथोराव जोंनि फार्मा माबायदि अबस्था जानानै दं नायदो लोगोफोर। दायो नै माबा मोनबाय, फाथालमारि मोनथारसै जोंनि फार्मखौ। गामि नुहुरनाया सिसुबारिनिफ्राय खारबोनायफोरनि न'फोर आरो दैबानाजों लोमजानानै इहाय थाफैनांबाय बिसोरनो बै नुहुरनाय न'फोरानो आरो सिसुबारिनिफ्राय थाफैनाय। दायो जोंनि फाथालमारिनि खाथियाव थाफैबाय आरो जोंनि फार्मनि खाथियावनो जाबाय आरो थांगासिनो दायो मोनसिगोनानो जोंनि फार्मखौ। लामाया नै बिदि आरो जोंनि फार्मनिया, फाथालमारि गामिनिया जोंनि गामिखौनो होननांसिगोन। फाथालमारियाबो जोंनि गामि जाबाय। फाथालमारि गामिनि LP स्कुल, फोथार, गेलेग्रा फोथार, बिदिनो दखानफोर दं आरो मोनबायानो नै जोंनि फार्मखौ। नै हाग्रा जाजोब्बाय दैज्लां बोथोरखायनो, ओरैथिंजायबो हाग्रा, जोगोनार फिथाइया बैनि थाइदों हाग्रा जाजोब्बाय, ओरैथिंबो हाग्रा, गय गायनायाबो नै हाग्रा जाजोब्बाय। दैज्लां बोथोरावबाथाय हाग्राखौनो एवबाबो एवख'नो हाया, ओरै एवो ओरै रज'यो बिदि आरो। नै हालदैयाबो आंनो गायनाय गोजामोन, हालदैफोराबो आं हारसिं गायनाय नङा आरो सोरबा खामलाफोरबो लाफानानै गायबाय। थालिर बिलाइ, थालिर, मा थालिरथाय बेयो गायनायमोन आरो सिगांथ' बोरमा जानानैनो रज'नोनो हायाखैमोन। न'आबो नै जा गोदाव सोराव जाजोब्बाय। जों थानाय जाथ'वासै नालाय एबाराव दैज्लांखाय, ओमफ्राय थांलाय फैलाय खालामो मालाबा मालाबा, हाग्रा दुबजोब्बाय आरो नै हाग्रा जाजोब्बाय। गयखौ दाख्लै गायनाय आरो बिसोर गया थांगोन ना थागोन ना माखासे थैगोन नायनोसै बोथोर सफैबा, थांथारो ना मायो। नै जोंना हौवाया दाउनो आदार होबाय। दाउखौबो जों बारा थानाय जायैखायनो बांद्राय दोनासै जोङो, माखासे फानबाय। हाग्रा जाजोबथारबाय। नैबेयाव मालबग थालिर गायदोंमोन, बै गाहाय गाहाय नुनाया खिलिनाया, बे थारखि दाउआनो बिलाइखौनो जाजोबो, सेस बिलाइखौ जाजोब्बाय। बेनि थाखायनो दिनैहाय बेखौ थारखिखौ गामियावसो हरनो नागिरबाय। हरनो नागिरबाय, दोनजानाय नंला। जों फैबायबो, ओमफ्राय फैनायखौ भिडिअ लालायासै आं। ओमफ्राय नैबे खुंख्राजरानि दै, दाख्लै माबा लोमनाय दैया, हा खुरखानाय दैया बेनो आरो ओरैसोमोन, नैबे नुनायजोंसोमोन माबाया दै लामाया, नैथिंजायसोमोन। ओमफ्राय दायो नै ओरैथिंजायसो दैमा जालांबाय आरो गामिजोंसो दैमा जालांबाय खुरखानानै। थांनाय बोसोरफोरावथ' बिदि नङामोन, बियो खुरखानायालाय खुरखानायमोन, बेबायदिनो अन्थाइ गोनां बिदिनोखामोन आरो दायो एकदमबारे सोरनि सिलहाखौ, सोरनि बारिखौ सिनखावलांखो दैमा जालांजोब्बाय आरो इथिंजायनि, बिथिं दैमायानो नङामोन, दा दैमा गिदिरसो जालांबाय आरो बिराद दुखुनांथावना बेस्राफोर, सोरनि सिलहाजों दैमा जालांखो, सोरनि बारिजों दैमा जालांखो, सोरनि न'खौ सिफायलांखो, खुरखालांखो मोनथिला आरो बेस्राफोरनि बेबायदि दैमा जालांबाय आरो बिथिंजाय बिदि दैमा नङामोन, आसरितसो, बिथिंजायसो दैमासो जालांबाय। बिथिं बिदि दैमा जालांबाय आरो गिदिरनो।